दा जोङो जाय गभर्नमेन्टआ मावना होगोन जों बे गभर्नमेन्टजोंनो साफ्रोमबो मार्टियास न'खरनि मानसिफ्रा सापर्ट दं होननानै आं दिनै सेरफांगुरि आनसलिक मार्टियास कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै आं डाइरेक्ट डिक्लार होबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि JB चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायनानै लाबाय। आङो दायो मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिजोबखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दायो जोंहा नुबाय नङा होमबा लोगोफोर, ससे आं सिगाङावनो होखादों नोंसिनि गेजेराव क्लिप्स भिडिअ। दा बेवहाय जोंहा मुंख्लंआरि न'खरफोर, बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जानाय न'खरफोर आरोखि ना लोगोफोर। दा बिसोरनिफ्राय जोंहा माखासे गोबांथार खोथा जोङो खोनानो मोन्दों। दा जाय बिथांमोनहा गोबांथार दुखु मोननानै दङ जोंनि BTR सरकार बा प्रमद बर'नि सायावहाय। दा बिथांमोननि माखासे फारि फारि बुंनाय खोथा, दा आं नोंसिनि सिगाङाव बे भिडिअखौ लाना फैदों लोगोफोर। दायो बे मुंख्लंआरि न'खरफोरा जोंहा BTR सरकार प्रमद बर'नि सायाव जेबो आसा गैला जाहैदों लोगोफोर। दायो गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। दा बेवहाय फारि फारि बिथांमोननि खुगाजोंनो बुंनायखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन लोगोफोर, आं होनो थांगासिनो दङ। दा जोंहा प्रमद बर'नि सायावहाय गोबांथार खोथा बुंबाय, बा BTR सरकारनि सायाव गोबांथार खोथा बुंबाय बे बिथांमोना मुंख्लंआरि न'खरफोरनि सुबुंफोरा। आरोबाव जोंहा खोनानो मोन्दों बे बिथांमोनहा जोंहा फैगौ 2025 BTC इलेक्सनावहाय जाय राजनितिक दोलोआ गावसोर मुंख्लंआरि न'खरखौ हेफाजाब होगोन बा अनसायनाय होगोन, बे बिथांखौसो बिथांमोना सापर्ट खालामगोन होननानै थोंजोङै बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों लोगोफोर। दा बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों गासिबो फुल भिडिअ मा बुंदों बिथांमोननि मुंख्लंआरि न'खरफोरनि दुखु मोननाय माखासे फारि फारि बुंनाय खोथाखौ नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबायफोर। आङो होनो थांगासिनो दङ। दानिया खोनासंदो लोगोफोरनि बे आंनि बे भिडिअनि गेजेरजोंहाय। दिनैनि प्रग्रामखौ जोङो लानाय जादोंमोन। जोंनि जेरै बे खाबु गैयैयाव जोङो माखासे प्रग्रामखौ लानो बायद' जादों। दा जोंनि माखासे मुंख्लंफ्रा बै लोब लोब फैनो बायद' जादों। मानो फैनो बायद' जादों होनबा, जायहा फिसा फिसौ थैदों, सोरबा फिसाय थैदों, सोरबा फिसाला थैदों, बा जेबो माबायानो गैया आरोखि, खौज खबरानो गैया आरोखि। दा बेखौ जोङो खुनु गभर्नमेन्टखौ रायनो हाया। मानो होनबा जोंनि जिनिसखौ जोङो दा बिदोंल' माने नैबे जास्ट गभर्नमेन्ट जानाया, दिनै गभर्नमेन्ट जानाया दिनै जे माबा जालांबाय, 4 बोसोरनि बारलांबाय नङा होमबा। दा जेबो जोंनि खौज खबर लायाखै बिसोर। दा गथिखे जोङो माबा मोनसे मोनो खोमा होननानै जोङो मुंख्लं गोजा ज' लिंनानै जोङो मिटिं जादों। ओमफ्राय जों रायलायो जों माबोरै मोननो हायो, सोरबा जोंखौ माबा होयो नामा, थेखा सुङो नामा, माबा मोनसे हेल्प होयो नामा, बे जिनिसखौ जोङो दा लाबाय थायो आरोखि। जों खिन्थु रावखौ रायनो थाङा। खिन्थु जोंखौ जाय होगोन जों बेजोंनो दङ, जों खोथा गैया। सोरबा BPL हो, सोरबा कंग्रेस हो, सोरबा माबा हो, माबा बायदिसिना बालबुथा हो, मिथिबाय। मथा मथि जोङो दा आं बेखौ होननानै दोनथ'बाय। बर'फोरनि मोननै राजखान्थियारि हान्जा, गुबैयै UPPL आरो BPF, बिथांमोनहा गोबां समाव मुंख्लं न'खरफोरनि खामानि मावना होनायनि खोथा बुंबोबाय थायो। बे बेलायाव मा फोरमायगोन? नंगौ होनो जथेस्थ' होनगासिनो दङ बिसोर। एक समावहाय न' थांनानै बोहैदों, एक समावहाय मिथिङाव दावथेन होनहैयो। नोंसोरना जागासिनो दङ, फैगासिनो दङ। आंनो सोंहैबावदों सानसेखालि जोंनि थांदों माबानावहाय, फेरेंगानावहाय। जोङो 60 जन बेसेबां थांदोंलै। गसाइगावनिबो दं, गासिबो दं, क'क्राझारनि दं, गासिबो जों दं आरोखि ट्रेननिफ्रा। थांनानै ओमफ्राय जों बुंहैबाय सार जों ओरैबायदि फैदों। दा थांग्रोमोन होनबाय बियो, ओरैबायदि होनबाय बियो, हाब नोंसोरो माबा बिसोरनि गोजासो देवानिफोर आखाय थिखांबाय आरो सासे बोरायखौ। बे बोराया सासे बेसारा रिटायार्ड मास्टार, बेबो फिसाला थैदों। ओमफ्राय बोरायखौ आं बोख्लायबाय मा नांसै आरोखि, आदि फारसे होनबाय आङो। ओमफ्राय दाना पाब्लिकआथ' नायजोब्बाय, बयबो खाथि खाथि फैजोब्बायना। दाना मा जाखो दाना, हाब सार बिदिथ' नङाना, जोंथ' नोंथांजों रायज्लायनोसो फैदों, नोंथांजों बुलायफैयाखैथ' जोङो। जोंनि मोननांगौसो जोङो सोंनो फैदों। जोंनि लिस्टआव दंना गैया, जोंनो होगोन ना होआ, बे जिनिसखौथ' जोङो माबा फैदों, नोंसोरो बुलायफैयाखैथ' जों होनबाय जोङो। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनि सासे माबाया भाइस प्रेसिडेन्टआ बे माबा होबाय आरोखि, बेबो मोजां खोथाखौनो होनबाय आरोखि। दा बिदि होनो मानसिखौ एसे लाजिनांनानै माने ओरैबायदि होनबाय बियो, हाब आंनि भुल जाबायलै होनना बुंबाय बिदि। दिनैसिम सावरायबावनाय जादों नामा बिथांजों? बेनिफ्राय जों रायलायाखै, बेनिफ्राय आं थाङाखिसै। बिनि जाथाय जानायनि उननिफ्राय जोङो बिथांखौ खेबथाम लोगो हमदों। जों मार्टियासनि न'खरनि जानानै बिथांजों जोङो सावरायदोंमोन। बिथाङा दिनैसिम खामानि मावाखै आरो जोंहा आसा गैला मार्टियास फेमिलिफ्रा बिथांनि सायाव, आरो BTR गभर्नमेन्टनि सायावनो जोंहा जेबो आसा गैला। दा जोङो जाय गभर्नमेन्टआ मावना होगोन जों बे गभर्नमेन्टजोंनो साफ्रोमबो मार्टियास न'खरनि मानसिफ्रा सापर्ट दं होननानै आं दिनै
सेरफांगुरि आनसलिक मार्चेस कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै आं डाइरेक्ट डिक्लार होबाय।